खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलि ब्रह्म गोजोनथाव खौरां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुम मेलनि उनाव खौरां मेलनि गेजेरजों एचएस आनजाद उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। आसाम सरकारनिफ्राय 50,000 फरायसाफ्रा स्कुटि मोनगोन। जाय फरायसाफ्रा बे खेबाव एचएस आनजादाव 60% नम्बर मोना उथ्रिसार जानो हादों बैसोर फरायसाफ्रा स्कुटि मोनगोन। बेजों लोगोसे फैगौ बोसोराव 75% नम्बर मोना उथ्रिसार जानाय फरायसाफ्राल' स्कुटिखौ मोनगोन होननाबो बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जुदि नोंथाङा स्कुटिखौ लाया एबा लानो गोसो गैया अब्ला स्कुटिनि सोलायै रां लानो हागोन। स्कुटिनि सोलायै नोंथाङा निजुत मयना स्किमनि रांनि थाखायबो आर'जलाइ होनो हागोन। निजुत मयना स्किमनि गेजेरजों स्कुटिनि सोलायै फरायसाफ्रा दानफ्रोमबो रां मोननो हागोन। नंगौ, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय रायजोआव 50,000 फरायसाफ्रा स्कुटि मोनगोन। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 66800878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।